side. I don't wanna waste what's left. Mwikun abat फिसिनाय होननायनि बे आरोना मैखुननि न'आ नै फुरा नै माबा जिगाबाव गायो नैबे माइ जिगाब आनबक्सिं खालामदो दे आनबक्सिं खालामबाय नै नैलाय मैखुना बेनो आरोना मासरुम बेखौ फिसिनाय दांना प्लास्टिक गैया नामा नैलाय मैखुना प्लास्टिक नाय नाखि ओदा ए फास्लु गैला ए फास्लिमलाय आरो बे गुफुर जाजोब्बाय लोगोफोर बेनो मैखुना नैबो नै बारजोब्बाय बिराद मोजां आरोना साइज जानो गोथावथार प्लास्टिक थाके बेनो लोगोफोर मैखुना नै गुफुर जाजोब्बाय आरोना बेयो मास मोनसेनि एसे बारबाय आरो ग्रोबखौनो हमजाबाय ओमफ्राय बेबायदि ओंखारजोब्बाय बेखौ मावनायनि माने सिस्टेम दं आरोना जोंबो गायनो नागिरदों मैखुनखौ उनाव खबर मोनगोन आरोना बे मैखुनखौ माने जानला मोनला दांजाया आरोना आरो जोङो पाउडार सिनो बायदिसिना फुननानै गादेर हाबजाया आरोना गोथार बुस्थु बेबो मोनसे जों 2018 आव खालामदों आरो मैखुनखौ 2018 आव खालामनानै जोङो माने पास खालामनायमोन ना नांगौ बायदि बेनिफिट मोननो हायाखै एसे लस जानाय बायदि जादों आरोना एबार मोजां मावनोसै माने बिराद खस्थ'यै मावनांगौ आरोना बे आबादखौ मावोब्ला जोंना मैखुन मालिकआ बेनो बे टटेल बेसेबां दङ बे माबाया 60टा दङनो ओमफ्राय टटेल बेसेसो खरसा जाखा होदो एसे 15निफ्राय 1800निफ्राय 1800 ओमफ्राय दा टटेल मोनोबा बेसेबांसो मोननाय जागोन एक्जास्ट जेनेबा कय हाजारसो फैगोन 15000सो फैगोन ना फैया 15000सो फैगोन दा नै 2000 एक्जास्ट गारबाबो 15000 फैयोबा 13000 लाब जागोन 13000सो लाब जायो आरो ओरैनो थास्लाय माने मोजां आरोना साइसनि फैबाबो नै खनबेसे बारहैया दा मैखुना खनथाम बारो नै बे खनथाम खनब्रै बारनो ओमफ्राय फास्लिखौ दिहुनजोब्बाय आरो ओमफ्राय फास्लिखौ मानो बोखाखो फास्लि दंमोन आं रोंगौरा खोन्थाबावनो नुवाखै बाहायनांगोन मोजां आरोना जानो माने बे प्रटिन थायो ने प्रटिन थायो बे मैखुनाव माने बिराद प्रटिन आरोना ओमफ्राय बेस्ट आरो बे मैखुना जानो माने अर्गानिक नालाय जेबो भेजाल थाया माने दंफां लाइफाङाव रज'नाय माखासे मैखुनफोरखौ जाबा मानसिफ्रा खर' सानाय मानाय बायदिसिना हेल्थ प्रब्लेम जायो आरोना नाथाय बेवहाय बिदि खुनु केमिकेल गैया गासिबो आयुर्वेदिक नैबे बिदि हाबाय आरोना नै दा बेसेबां केजि फानो बेखौ दा ओरैनोथ' पेकेट हिसाबै 250 केजि फाननो ओमफ्राय ओइ फिसाखौ मानो हाखाखो 200 केजि जालांबाय बेसेबां 230 टाका लाङोनो बिदि आरो दा गाहागा मा आइडिया आरोना मार्केटआ न'आवनो लांफैयो नामा फानख'लायनो हाया आरोना जाग्राया सपार दानि दिनाव माने थाखा फैसा मेरला दं नालाय आरो मिरामिस जाग्राफ्रा बेखौ बहुत मोजां जायो ओमफ्राय बायसान्स बेखौ फाननो हायाबा माबोरै खालामगोन फाननो हायाबा दोननो हायो हाया बेखौ ओरैनो खोन्था होदो भिउवार्सफोरनो फोराननानै दोननो हानायनि बेबस्था मा गैया ओमफ्राय फानफिननो हायो फोराननानै बरिया दा नोंथांमोना खोनाबाय बेहाय खुनु लसआनो गैया आरोना सेवनानै थाङा माने बेदरफोरबायदि बेदरखौ जों फोराननो हायो बेबो ओमफ्राय माने फाननो हायाबाबो फोराननानै उनाव फाननो हायो जादों आरोना दा नै बिदि बारबाय आरोना जोंनि बाजारखिनियाव फाननो हायो नै बेजों माने दैखौ सारो आरोना मैखुनाव बेजों लासै सारो आरो दे सारदो सानसेयाव खनबेसे सारो खननै ने फुङाव खनसे हराव खनसे सारो बिदि सारबानो जायो आरोना बेबो 20 दिननि उनावसो सारनो हायो नेम दङ जायखिजाया नेमखौ एसे इउटुबफ्राव नायबानो मिथिखायो आरोना ओमफ्राय नै बिदि जोंना लावदुमा सारबाय देरबाय दान जाथ'आ जाथ'आब्रा बारहांबाय नैबेदि सोखांबाय आरोना मोनब्रै खोलोब सोबाय बे फार्स्ट जिगाब बे जिगाबखौ सानसे सोमनो हायो हयथ' ओमफ्राय रुनानै मोनब्रै खोलोब खालामबाय आरो बिदि टाइट खाबाय ओमफ्राय बिनि उनाव बैयो थिखोगोन आरो नै बिदि मैखुन प्रसेस दङ जाय नेक्स्ट जोङो मैखुन खालामबा प्रसेसखौ लाबोगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालाम ओमफ्राय नोंथांमोना मावनो हागोन आरो ना खेथिखौ